Hello guys, दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे आगसियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होदो। Hi guys. Hi. এই আমি আহিছো ফুৰিবলৈ। কি জায়গা কয় আৰু মানে জেগাটোৰ নাম খুব ধুনীয়া জেগা আৰু এই চেলেম মানে সেনেকুৱা আৰু খুব মজা ধুনীয়া লাগে জেগাটো ভাল আছে दायो दखानाव दंफैयो ओरैनो हरनो बायदिसिना आरिफोरा सेलेन बुङो बेखौ सेलेन दखाना नै सेलेननि दखाना मबाइल कभार थांफिनबाय गिदिंनानै लामाया फर लाइन जों थाबायगासिनो साइडथिं আপোনালোকে দেখিছেই एबा हरनि नुथाय टाउনত बेरायছো এতিয়া বিমল খাই আপোনালোকে চাব আমাৰ ইউটিউব চেনেল বহুত ভাল পাব बिराद इन्टारेस्टिं लोगोफ्राबो लामानि नुथायखौ एसे देखायलांनो नागिरदों नोंसोरनो नायलांदो लोगोफोर बे बेसेबांबा गिदिर ब्रिजनि साजों जों थांगासिनो दङ गारियाव दङ जोङो गारियाथ' थाव जोब्बाय बायदि मोनदों ओमफ्राय दायो जोङो पेट्रल पाम्पआव हाबनांसिगौ माने पेट्रल पाम्प मोनबाय दायो पेट्रल पाम्पआव थाव सोगोन ओमफ्राय जों दायो फैयै हर जाफैबाय बिनि थाखाय हरनि नुथाय लोगोफोर भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय